ओरैनो थांनि बहा लांगोनथाय ड्राइभार गैथ'वा दिनै मंगलबार ना बन्द दखानफ्रा बन्द गोजा देखिया गोजा खुसेर रोसिया खुगा नाङो फाग्ला लोंना देखायरा लोंना देखाय दखानिफोरखौ लाफा दखानिफोरखौ जों गामिनिसो जों गामिनि दे लोंना देखाय बेयाव दिखियाजुलियाव बेसेबांनाखि खुसेर बिदै सेबग्रा गासिबो जों गामिनि गोजा गासिखौबो होनद्रायनाङाब्रा गासिबोलै दादा आपनलोग कब যাব ओइ नाजा बर' नुनाय मानि जोंनि गामिनि बिदि बुं ओंखायनो गासिखौनो